लाइथानि सालकिसा सिगांगो से बोरै एलिजाबेथ जमातेनो बारानोगो करक सरि थैयो होने खोनामानि बा तिनिबो हायनो हायसे खोना जावका बेलायनो वाना हायसे अ हामसमा बरनोते क्याम खायतों शिबा नरक डिस्प्ले खरसा सलानो नुगिनो मानखना बिनिमों हृदय त्रिपुरा गामियंका बिलोनिया राधा नगरनि तिनि 10 सेप्टेम्बर सालमारि फुं आजुक जरा हृदय त्रिपुरा साकसाजों कटक सरि थैथां जावका टांगे हेनकाय हामसमा बोरैबा कागलायमा दारतै आव नर कुबिनो खोनाका हृदय त्रिपुरा बिनि हामसाम बोरैबा कागलायमा दारतै तिनि फुं आजुगो साकसाजों थैथां जाका अ हामसमा बेलायनो वाना मासिंसा किरिमा सिंसा काहासे ओंसुका हायदेबा जेला हृदय त्रिपुरा खरसा बोरैबा हामजके चोरी तमनि थियाबा अ बोरैले आतमसा के कॉल मैसेज मुंगसा खालिया ब्रेकअप से खायरेसु तांगे हिनबा बोरै अलका चला रक मान खनाता आ बगि बोरै ताबुक आतमसा के कुनो रीजन करिनो अ चला हृदय त्रिपुरानो कॉल मैसेज मुंगसा खाया ब्रेकअप एबा या करेसे रिसु आबनि ओलाफानो चला हृदय त्रिपुरा बिनि हामसाम बोरनो बुजिरना बगै ट्राई खायचुका तेबो फानो जे या करने बरले या करने थांपाख्या ते किप्ले फालिया आ बगि चला आ बोरनो पगनाय बा पगै मानलिया डेली हपुं साबुं कापमां तिनि 10 सेप्टेम्बर सालमारिनि हर दुइटाओ बिनि बोखानि कक व्हाट्सएप एसेटासो सैसिनि सीमा यागोलो बोखानो सयसुकलिया ओंमा बायनो आचुक जराके साकसासुं मोनाय हृदय त्रिपुरा थैयै थांजाका रेस्ट एन्ड पीस मोनाय हृदय त्रिपुरा थैना सिगां व्हाट्सएप एसेटासो बांला कबैताम सैके होनबा नरबो नायनायदि हायपनो जों आरो ककब्रक बायबाहायनो बिनि जे ककथायनो मिले रुइ तेसा सावै रिफिनाय बपुलियान सैक्या लाइफो केबो गरै आनि कस्तनो नुकै आं तंग हनै खानो मेथेबनाय हनै साका मानेखाय बामसे कस्त बोखा व लगिसो नाङै तमो जराव बिनि बोखा कस्त नुकै केबो आं तंग नोंतावनादि आं थेसनि लगी तने हनै रक सानाय करि हिमानि ककटा नेक्स्ट आं ननो बुजिरोय मालांलिया आं बसके ननो हामजाका नाकरबादि दल रक आनते नरक ऑनलाइन मानगलाका टांकी हिनकाय खरसा बुरिनो कुबै बोखाबाय हामसामनि आ बोरनि बागै आं आनि फेमिलि न याकारि थांसिनाय सालनै एबा दुदिन जरा लाई तंगो बो आनो कॉल मेसेज मुंसा खालिया सॉरी आमा बाबू हृदय त्रिपुरा आमा हाके डाइरेक्ट न साइटंखा बोरनि बागै थैसिनाय हनै ते बथैना सकां बिनि आमा बाबू न मा बाहनो सानलांका ते बिनि दल रनो बाहनो ककजारखा आंते ऑनलाइन फालिया नर आनते ऑनलाइन मानलिया हनै बेलायनो वाना मासिं जाहेदा अ हामसाम बरनो तामा खायदोंबा बामसगे अबरना हामसाका हायपनसे अबरखे बनो मुंसा केयार से खाले याकर जिरिसो गबा ताइताम साजने दंसिबा आमनो करे नेक्स्ट देव साका आनि लाइफो ननो से मालिया हनकाय आं कथां तंगिताम खासिनाय निनि याकुं रमै रिक्वेस्ट बो खालायसुका आनो याकरि ता कलांदि हनै हायपनो नोले याकरसे कलांसिउ सॉरी आमा बाबू ते बाय नरक जतनो आं याकरि अनेक हाक्सलो थांहि पासिनाय खरसा बोरनि बागै आं ते किप्ले फायगलाका नर और भानो नुगुन मानखना बो आ बोरनो याकुं रमै रिक्वेस्ट बो खालायसुका बो बिनि लाइफ तेसे किप्ले फादि हनै हायपन अबरि साकसासुं नाथक जागै साक एटिट्यूड फनुगै किप्ले से फालिया पुला खायतो हामजगो हिनो पुला जरा फायकेना हायपन ताबो हकै अ चला बनो कुबि बखाबाय हामजगे तेसे बिनि लाइफ किप्ले फादि हमबरके बोरै साक एटिट्यूड साक नाथक जागै yang selano yakari rikata te bothenya saka bini ama babu te bini baino kok kesara kelangka angte kiplei phalia hane shitete shaimani no jin baksa borok ama hake nokni boron yakari kelang next obo atnyo saka next time sakana di sajung toma jora khorsa burni hamsamau kelegai ani life shares engka hane saka maneke bini life bo aki sajung single tongpro belakeno kaham onek thik no choli tomani या गुलो खरसे बोरिनो कोबि बोखाबाय हामजाक्तानि अ बोरि बनो या करि कलांगै एबा अ बोरिनि बागैनो बिनि लाइफ शेसंखा हनै साकाटा नेक्स्ट दे कैसा सैया जाजमा बरक कुनो दिनो निजिनि इंया एबा कमायफानो थांनाय अंया के बयनिफानो अंगै थांगो हनै मोनाय हृदय त्रिपुरा व्हाट्सएप एसेटासो गोबांमा बिनि खानि कक सैमा अलोनो साकसासुं थै थांजाका बेलाखिनो खारमासिसा बिनो पाइथानि जे एसेटा श्रीमानि मिनिं अंखा जों जतो सालायदेबा पुलानि हामसा बरनो मानानि कपाल सिनांगो पुलानि हामसा बरनो केबो लांगा फातसा माय हनै ते बबो आकोनो साका हामसा बरनो माने नामसे कलाया ब बयनिफानो अंनाय एबा गानानो थांपायनै
amake saka tarmani ke jeng aro kaham ke siwi semano monai Hridoy Tripurani hamsama bore amono pulia fars ngai abo hake monai Hridoy bini bekan kok sejini se simang no horni duita tinta rokeng khana tei achuk jora keno sak sachung Kotok Soroi tei thang sakai belakeno khai machine sa heda bokyabano bini khani kok sana bagi logi manliya borok manliya abagi bo bini WhatsApp status je bini khani kok toman chutonu sejini sino kelangai thangbai kya ha tei ta ma sasane hnu पाइथको आमनो सानामु सुंगो केबनो हामसके लगिरि मायाके तांगे पुलाके हामजाको चाजको हनै कक रुइ गाना फान्या नांबा हामसके हानके पुला जरन कुबै कक सावै हाकसले थांदि केबनि बखाना थंमनि चाया कलायु आमसुक जराचिनि कोनो खनाय नर वानसु तंखाना आ बरिखे साबो बियांनि हनै जोंकिसा खानामनि बरनि मं दिया ते ओदुइपर कलेज परि तंफो बरिखे फाल्तु बरै बसलाय नाथका जानि बसि बिसि बुनि लाइफ नो थंगै खरचा चलानो बुथारि किबिका आ मुसु बरनि डिटेल ते फुतरक जों मानखानगाय नेक्स्ट भिडियो जागा भाइरल सिखारिनानि आफ्रु नर बनायति अ बरि बसके नाथक जागै बुनि लाइफ नो थंगै लाइफ नो स्टक थाकिया ते केबाति हामजा बरन बगै पुलिस के ता थैदि आरि गासे कोन जों आगिबो सा ताबु बसानाय ते कयबरला सानैबा थैनाय बरला थैथांगो मुंसा खा सिलांगिया बाट जे गथां तनाय जे हामजा बरक आ गथां तनाय बले माइ चाय दै नगै रेस्टुरेन्ट थांगै ताइट खलायनो जला बुरै मालाय थैजासे बेराय दंगु हिनके यांगो थैलेता मानखाबा हुट्टा मा बाबु कष्ट बिरमान मान द्रपसे खरकसे बखन हामजा बरक हाकसले थांखि तामंबा सिंचार गोबामा बरक दंगो आरन बिसिंगो आनो साजनाय हामजानाय बरक खरकसे बुरै करि तंखना लुकरक आनो कोनो कामके वानसुके नायदि पुलिस केबो बयनि बागै ता थैदि आरि हामजा बरबाय ककसे तंगै खापिलाया मिलिलाया हनकाय डाइरेक्ट साइरदि मेन्द्रा कागनाखे कागिरदि आंबो नों काहाय फाल्तु बरबाय तंगै मानगला खने कागैनो हरदि पाखिया आरो केबनि बागै थैता मानाय मुंसा मानिया सुतान बागै भिडियो आमसनो चिनि कक सामरक जाजका हांकाबाय शेयर करदि केबो आति मिस्टेक सामुं ताकैदि केबनि बागै थैमानि आमो बेलेकनो सायकलायो थैनिया बरलाय थैथांगो थैमालो मुंसा सिलांगिया yang नक मा बाबु ताको भोग जे बायदारा हमजानाय लय बसके बिरमान कस मानि तो हेदेबा ते जे अ हामजा बरले ताबुक माइ चावै टाके टैनगै ते खरकसे हामजामा चला हामजा बरि बेसे सागा तला मिहमै थैजाय वानि एन्जॉय के तना आबो हुट्टा मेन्द्रा लाइफ इनका थैने बर थैथांगा जे आ गथां तने केबा ताव तेमा साबाय यखारा सुकेरगै जुगिसा गोबा थलाय बेराय तना ताव जों आमाहाय ककसे जों कक हायमा सा कक सित्रा साव हिनजामा हाय कबि कव आमन होता नों खरसान बगले थैथांगु आ थै जे गथां तने बखतामबा ब काटाका ब चिन बागै माइसेरा तनबा ब अलरेडी से पौगै थांगा ब अलरेडी से कागैनो हाकसलि थांबाखिया नों थैथा हनै एबा आं थैथा हनै बतैता मंजानायबा बिन थाने आबोनि 1% बनो कुनो लस इंगिया एबा खटिं जागिया बचा जाजाखा नों हाकसलि थांगा नों थैथांगा ताबले प्रॉब्लेम पाखिया बामा हसिवान सुगु जिनि लास्ट एडवाइस आमनो आरे ब्रेकअप हांके बिन सेपनो तेबो काहाम तैये काहाम नासिपनुदि दुनिया आमसे कतरमा अ दुनिया कतर जागो बिनिसे काहाम बिनिसे बर काहाम बिनिसे नाथुबुरा करि तंखाना आमा अंगि सिमेटा तांगि हिगाय अ सिंसरो नाथुनिसे नाथुक तेबो तंगो गोनांनिसे गोनां तेबो तंगु ते फाइनल को काबनो काकनि बर कागै थांतुं जे काकनैनो आमसे केरता खदि बनो रेसपेक्ट रिनो नांगिया आरे थांदि हिने गेट लस इन लाथे फुसरि होदि बिनिसे तेबो काहाम सेक्सि नाथुक तै बेराय फुनुदि एबा लाइबो नों जेसा सामुपनो खलाय तंदि नों रां आजिना नांनाय चाकिरि खायोगा बाक्सा ब्रक चाकिरि खायबो रां टिकिरमाया रां आजिदि काम खायचावोगा काम गोबांमा खलासिनि खलायै रां आजिदि तामुखे निन यागो रां पुसा तंना नांनाय निन थाय रां पुसा तंखांके दुनियानि बरफ ननो सिनिनाय दुनिया बरफ ननो रेसपेक्ट रिनाय मेन कक गाबोसि